Boro'ni yo'qramam dabini Sorry, गारामाया एसे माबा सादों आं दिल्लीयाव फैनानै माने एसे लोमजाफैदों माने जोमै दाफा दाउखा बिदै अराय समा आख्रेब जानाय अराय समा गोजोन्थों खुलुमबाय नोंथांमोननि ससियेल मिडियाखौ आंनि गोसो गोरबो सिंजों खुलुमनाय बावबाय बेनि फिननायाव आं मा बुंगोन दायो बबे समनिफ्राय बोरै बोहैबोखो बेखौ बुंनांगौब्ला गोबां गोलाव बाथ्राखौ आं बुंनांगौ जायो नाथाय थेवब्लाबो आंनि जेनेबा नखरारि ब्लाडआव थैयाव बे हारिमुवा दं हिसाबै आंबो बिनिनो मोनसे बोहैबोनाय सासे बेखौ आं बुंनांगोन गिबियावनो आं रायखांनांगोन जोंनियाव सासे नेशनेल आर्टिस्ट दंमोन नेशनेलिस्ट आर्टिस्ट जायखौ दैख्रां खुंगुर होननानै बर'फ्रा बयबो सिनायो बिथांखौ आं डिउटि जायो बिथाङा दिनै गोमोरलांबाय बिथांमोननि माखासे मावनाय खननाय मोसानायखौ आं नायनानैनो आं लासैनो गाव हारसिङै सोलोंबोदों दा नोंथांमोना आंखौ बुंदों जे बर'नि गोदैसिन होननानै बुंदों नाथाय आङो माब्लाबाबो आं गावखौ गोदैसिन होननानै जेनेरेसनाव फंबाय बिनानाव फिउचार जेनेरेसनाव गोबां गोदै गोदै मोजां मोजां मेथाइ खनग्रा आर्टिस्टफोर ओंखारबाय दा बेखिनियाव आं बेखौनो बुंगोन जे आङो मेथाइ खननो सोलोंजेननायनिफ्राय आंहा रावबो गुरु गैया एबा बोरै सोलोंबोखो होननाय कुइसननि एन्सारखौ आं होनोब्ला आं गावनो गोनो गोथो जायो आं ओरैबायदिखौसो बुंगोन जे आङो सोरनिबा खननाय दामनाय मोसानाय बेखौ नुनानै आं फल' खालामबोनाय दा बेजोंनो आङो आंनि जिउआव बेनि खुनु सिस्टेमेटिक क्लासिकेल गैयालासिनो दासिम आङो मेथाइ खनगासिनो दं जानाय जायैखौ रायजो राजाया सायख'गासिनो दं आरो आंनि जानाय जायैखौ आङो बावगारनानै आं जेसेबां सोलोंनो आग्रह जादों एबा गोसो जादों बेखौ आं नाजायो गाव हारसिं जेरै हमनानै ला दायो आङो बांसिन नेशनेलिस्ट मेथाइ खननो आं मोजां मोनो आरो मेथाइनि गेजेरजों आङो मानसिफोरखौ आङो इन्सपाइरेसन होनो आङो सानो नाथाय बेसेबां देरहासार जादों बेसेबां देरहासार जायाखै बेखौ आं बुंनो थाङाखै नाथाय आं सानो आरो जे आंनि मेथाइजोंबो एसे गोसोआव बयबो गोसोखांगोन नामा गोसोआव लागोन नामा बेखौ साननानै आं नेशनेलिस्ट मेथाइफोरखौ बांसिन प्रायरिटि होनाय जायो आरो दायोथ' बे समाव जोंनि अडिशनफ्राबो एसे माने होंगो दोंगो प्लास आङो बे मेथाइखौ माने फ्राय आङो रावनिबो धोरोमखौ आं मुगैया आं हिन्दु धोरोमनि मानसि बेनिखायनो आङो खननायनि उनावहाय माने प्रग्रामफ्राव बारा सरसा गैयिखाय जेनेबा नोंगौ आं सम सम नायो मेथाइफोरखौ आं मा खनबोखो आङो ब्रह्मनि खनो बाथौनि खनो ख्रिस्टियाननि खनो आं रावखौबो ना गैया गासिबो आंनि थाखाय एखे बेबायदि दा बे मेथाइखौ आङो एटलिस्ट नैबे समाव एसे बावनानै दं माने बेखायनो आं निमाहासो बिनो सानदों माने आङो खननो हागौमोन हानाया मोजां मोननाय आंनि केरियारनि मेथाइ आङो दाउखा बिदै होननाय बयबो मिथिगौ बा सोरबा मिथियाबो जानो हागौ दाउखा बिदैखौ आं गावनो गोसो गोरबोजों लिरनाय गावनो टिउन खालामनाय गावनो मिउजिकआव एखे लोगोयै जिरायनानै जोङो बानायनाय बे मेथाइ दा आं बेखौ ससे Boro'ni yo'qramam dabini Sorry, गारामाया एसे माबा सादों आं दिल्लीयाव फैनानै माने एसे लोमजाफैदों माने जोमै दाफा दाउखा बिदै अराय समा आख्रेब जानाय अराय समा आं बे ससेखौल' खनबाय देहा थिग गैया सम मोनोब्ला माब्लाब्ला नोंथांमोननि ससियेल मिडियानि जोहैनो आङो मोजां खनगोन होननानै आङो खोथा होबाय आं बिसोरखौनो बुंदों